सिरिमोन बुहुमनि बर' हारि सफैबाय समा हाबा मावनायनि सफैबाय समा हाबा मावनायनि सिरिमोन बुहुमनि बर' हारि सफैबाय समा हाबा मावनायनि सिरिमोन बुहुमनि बर' हारि सफैबाय समा हाबा मावनायनि दाबुं बिखौ डिमासासो दाबुं बिखौ राभामेसो दाबुं बिखौ बर' देउरि दाबुं बिखौ तिवा गार' सफैबाय दिनै जों गोरोबलायनायनि थि समा सिरिमोन बुहुमनि बर' हारि सफैबाय समा हाबा मावनायनि सिरिमोन बुहुमनि बर' हारि सफैबाय समा हाबा मावनायनि सिख्ला ओंखारबो जानजि खाफ्रा खाफ्रा गोसो होसार होसार माहारिनि हाबा मावनो सेंग्रा सिख्ला ओंखारबो जानजि खाफ्रा खाफ्रा गोसो होसार होसार माहारिनि हाबा मावनो दाबुं बियो जामाथिया दाबुं बियो रियां हाजं दाबुं बियो थेङाल धिमाल दाबुं बियो सनुवाल जों गोरोबलायनायनि बेनो असेस सिरिमोन बुहुमनि बर' हारि सफैबाय समा हाबा मावनायनि सिरिमोन बुहुमनि बर' हारि सफैबाय समा हाबा मावनायनि सरचन्द्र रामसियारि आरो नोंथांनि मुंखौ बुंनो हो जोंहा हाइजें गुफुर हालमाजि जोंहा दङ जगेन रामसियारि आरो नोंथांनि दिमेश्वर बसुमतारी महन्त बर' आरो दुलाल स्वर्गियारि जोंनि बाक्सा जिल्ला बर' थुनलाइ आफादनि मानगोनां सोद्रोमा बिथांमोन दिनैहाय नैथि सानाव जोङो नैबे मेइन पेन्डेलनि मेइन गेट स्टेजनि मेइन गेटआव जोङो दरखं मोखाङाव जोङो फट' सेसन लागासिनो दङ बरिया दिनै नैबे निजोम फुंबिलियाव जोङो बेहाय मोनफैनो हादों डिमाकुसि माइनाव नोगोर नोंथाङा एसे रोजाबना होलै डिमाकुसिनि बागै मानसिफोराथ' बुङो डिमाकुसिनि साहा बिलाइ
खालाय रोदोमलाय होननानै दिमाकुसिनि साहा बिलाइ खालाय रोदोमलाय दा बे हिसाबै जोंनो होनांगौखौ जों मोनगोन आसा खालामबाय होगोन नामा माबाफोर साफ्रोमनोबो आधा किल' होननानै बुंनो माथो आदसा मोनसे स्पेसियेल मोनसे थांखि लादों साफ्रोमबो डेलिगेटनो आधा केजि करि साहा बागाननि साहा बिलाइनि पेकेट होगोन मोनसे जारिमिन जाहैगोन आरोथ' मैया डेलिगेट हाउसआव साफ्रोमबो 1800 बेसेबां जादों डेलिगेटआ 1800 जाहैबाय 1800 बिथांमोननो साफ्रोमनोबो गांफा गांफा गोदनायाव आर'नाइ आलायदों दिमाकुसिनि सिख्लाफोरा गानहोदों बरिया जलंगा बौदों नामा सोरबा सोरबा मोनाखिसै सारबागिसानि जलंगाबो होदों आदसा मोनसे जारिमिन जाहैबाय होमबा जों एसे गिदिंनि बे जाबाय मेइन स्टेजनि मेइन पेन्डेल नुनो मोनदों गोबां साजायनाय दङ बेवहाय सिरिमोन बुहुमनि बर' हारि सफैबाय समा हाबा मावनायनि सिरिमोन बुहुमनि बर' हारि सफैबाय समा हाबा मावनायनि दाबुं बिखौ दिमासासो दाबुं बिखौ राभामेसो दाबुं बिखौ बर' देउरि दाबुं बिखौ तिवागार सफैबाय दिनै जों गोरोबलायनायनि थि समा सिरिमोन बुहुमनि बर' हारि सफैबाय समा हाबा मावनायनि हाबा मावनायनि सिख्ला ओंखारबो जानजि खाफ्रा खाफ्रा गोसो होसार होसार माहारिनि हाबा मावनो सेंग्रा सिख्ला ओंखारबो जानजि खाफ्रा खाफ्रा गोसो होसार होसार माहारिनि हाबा मावनो दाबुं बियो जामाथिया दाबुं बियो रियान हाजं दाबुं बियो थेङाल धिमान दाबुं बियो सन सिबिनाय आरो खुलुमनायखौ जासिबाय जों बुहुमाव हारि हिसाबै थावरिं गांबोला आरो जोंनियाव जोंनिफ्राय रंजालांबाय आरो जाय बिथां जोहोलावजो बिथांमोनहा जोंनिफ्राय आगदारि जानानै जोंनिफ्राय गोमोरलांबाय बिथांमोननिसिम आंनि खुलुमनाय सिबिनाय हरबाय आरो बेजोंनो लोगोसे जोङो दिनै नैबे दैगु नोगोराव बे सानफोरनि हाबाफारि लानानै बे हाबाफारिखौ खुंफुंदों आरो थागोन जेब्लाबो बबेयावहाय थांबावनो बबेयावहाय मोनबावनो दङ जों गोदोनिफ्राय आरो थागोन जे
गेले देरबोदों बेनो जोंनि जोनोम जायगा बेनो जोंनि आंगो हादर सफैबाय बे साना जों खौसे जानायनि समा सिरिमोन बुहुमनि बर' हारि सफैबाय समा हाबा मावनायनि गसाइगाव जिल्ला बर'फोरनि आफादनिफ्राय 52 पुरा 52 सा जों बाहागो लानो फैदों गाजा गोमजायै रंजा बाजायै जोङो बे हाबाफारिखौ गासैबो फोजोबनानैसो जोङो फारसे गोरोबलाङो बेनो हेपि मानिगासिनो फंनैसो लकेल हिसाबै उदालगुरि सिङाव थानाय नोगोरावहाय जोंनि साननि जाबाय आरो गाबोन जोबथा दा बे समाव नोंथाङा मा बिबानाव दं दा आङो माने जिल्लानि आफादगिरिमोन दा दाख्लै माने 2 थारिखआव जों सोलायबाय दा आं आरो माबायाव मिरुआव 10 जानानै थांबाय आरो दा एडभाइजार जानानै दं दा एडभाइजार आरो सेन्ट्रेलाव माबा सोद्रोमा जाहैबाय गोदानै आरो नै बिथाङा जाहैबाय सिसि मेम्बार माबा नेहाथारि जिल्लानि बरिया गोजोननाय थाबाय बरिया गोदानै जादों गोदान आवगायावमोन आरो जाफिननाय बरिया नेहाथारि ঠিক আছে जोङो फिरफिला दैखांनाय बे समावबो जोङो लोगो मोनदों जोंनि बाक्सा जिल्लानि बिथां नेहाथारि हेमेन देउरि बिथांखौ लोगो मोनदों फंनैसो टु लाइन्स माबायदि मोनदों बेहाय फैनानै सारनि दिनैनि बेबायदि खौरां बिजों लानायखौ आं गिबियावनो बरायनाय जाबाय बे डिमाकुसि दैमु नगराव 64थि बोसोरारि जथुम्मा खुंनायाव जों बाहागो लानानै जोबोद मोजां मोनदों बेवहाय थासारिया माने बर' हारिनि गासै रायजो राजाखौ गोसो बोनो हादों बेखायनो दिनै फिरफिला दिखांगोन फिरफिला दिखांनायाव जों आफादगिरि सार आरो आं बरिया सारजों आं आफादगिरिखौ फंनैसो बुंनो थाखाय खावलायगोन बाक्सा जिल्ला बर' थुनलाइ आफादनि मानगोनां बिनोद सरगियारि फंनै 2 लाइन्स फ्रम इउ फुंनि गाहाम हामलायनाय जासिहरबाय दिनै नैथि सान 64थि बर' थुनलाइ आफादनि जोंहा बे जथुम्मानि नैथि सानाव दिनै गिबि हाबाफारि हिसाबै फिरफिला बिरहोनायाव जों नुजाथिफैनो हादों आरो बेयाव नोंथांमोना बाक्सा जिल्लानिफ्राय साबैसे नुजाफैनो हादों 110 थान्दैफोरा बाहागो लाफैनो हादों आरो जों आसा थिदों दिनैनि जि खौरां रादाब बे रादाबा गुबुन जायगासिम सोनारहैगोन आरो बे जाहैबाय जोंनि जि बर'नि साननाय हनाय बे साननाय मोनसे देरहासार बे जिनिसखौ जोङो फोस्रावनो हानाय गोहो मोनदों दिनै आरो बेबायदिनो बर'आ जाहाथे खौसेथि जोंनि जि मोन्थाय बे मोन्थायखौ जाहाथे मोननो हानायनि राहाखौ खालामनो हायो खौसेयै होननानै बेखौनो आं हास्थायदों दिनै बरिया गोजोननाय थाबाय नोंथांनिसिम सिरिमोन बुहुमनि बर' हारि सफैबाय समा हाबा मावनायनि सफैबाय समा हाबा मावनायनि